guys, Khulumbai na taman ko ani ko mounse kedan video bor ne bahone thibai so dini video zahibai dayo जोङो थांगासिनो रङियाव हाय नोंथांमोनाथ' मिथिखायो दायो बैसागु बोथोरा सफैनाय लोगो लोगो पुरा गोसोफ्रा बोरैबा मोनगासिनो नङा होमबा बेखायनो बैसागु बोथोरावथ' जोङो पुरा ट्रेडिशनेल मोजां दख'ना सिम्पल जा सोरबा डिजाइन गोनांबो गानगोन नङा होमबा बेखायनो जोङो दायो थांगासिनो रङियाव हाय बाजै फेशन बिराद फेमास का बे दखाना ओमफ्राय बेयावहायनो जोङो दायो बैसागुनि मा कालेक्शन दङ बेखौ नायहैनोसै आरो नोंथांमोननोबो दिन्थिगोन आरो लोगोसे बेनिख्रुइ साबसिन खोथायानो जाहैबाय बाजै फेशनाथ' अलरेडि दखान दंखायो बेहायबो आं नोंथांमोननो मा कालेक्शन फैदों दा बैसागुनि नोंथांमोना लांफैनो हागोन मा दङ गासैखौबो आं हानाय माने दिन्थिगोन स' नोंथांमोना जुदि आंनि भिडिअखौ नायनो इन्ट्रेस्टेडब्ला नायलांबाय थादो ना मा होनो थ' बिदिब्ला आंनि भिडिअखौ स्टार्ट खालामनोसै चलो नै गोबां नेनानै दंमोन आंखौहाय आंहा जा लेट जाबायमोन आरोना बेनि थाखायनो नोंथांमोनखौहाय आङो आंनि भिडिअखौ नायदोंबा निमाहा बिबाय बिराद लेट जानायमोन आंहा बिदिना ओमफ्रायहाय दखानखौ नोंथांमोना एकदम डेक'रेट खालामनायखौ नुदों जानांगौ स' बेयावहाय सिगांनि दखानाबो बेयावनो दंखायोमोन जास्ट बिल्डिंखौ सिफायनानैहाय गोदानै खालामफिनदोंमोन नालाय बेखायनो मोनसे अपेनिं सेरेमनि लादोंमोन आरो बेयावहायनो फैबाय जोंबो बैसागुनि दख'ना नायथ'नो स' दायो मेनलि आं नोंथांमोननो कालेक्शन्सफोरखौहाय दिन्थिनोसै जा गिदिरखा बे आदानि दखाना ओमफ्राय बेयावहाय दख'नानिफ्राय लानानै गामसानिफ्राय लानानै दख'ना डिजाइनसाथ' मा होनबावनो आं बुंख'नो हानाय नङा जेसेबांखिनि हायो आं नोंथांमोननो दायो दिन्थिजोबनोसै आरोना आरो गडाउनाव दंबावोसो बिराद कालेक्शन्स दङ बेयावहाय आरो जिहेतु हलसेलबो लांफैयो नालाय बेनि थाखायनो गोबां नोंथांमोना बेयावहाय मोननो हागोन आरो नोंथांमोना साननो हागौ रङियानि बबे जराव बाजै फेशना होननानै स' आं दायो खोन्थानानै होनोसै नैबे जाहैबाय बाजै फेशन दखाना ओमफ्राय बेयो ट्रेन स्टेशननिफ्राय मात्र 10 थाखा टट' भारायावनो मोनफैयो आरोना बेयावहाय बाजै फेशना बहा बाजै फेशनाव थांनो होनना बुंबानो टट'फोरा माने लानानै फैगोन आरोना बयबो सिनायखायो आरो बेयाव फैनानै मोनसे गोजोनथाव खौरां जिहेतु जोंना दायो बैसागुनि आंनि प्रडाक्शनावहाय गोदान मेथाइ फैगासिनो नैबे बिथाङानो खननाय आरो आयं सुलेखाजोंहाय दुएटआ बे बिथाङानो बिराद गोजोननाय मोनबाय लोगो मोननानै
नैबे गुफुर आखाइ गोलाव शार्ट गाननाया बिथाङानो आरोना अनारा स' कंग्रेचुलेसन्स नोंथांखौ मोनसे फट' खेबना होदो आगै दायो जोङो दसे रेस्ट लाखांनायनि उनावहाय सानबायखि नोंथांमोननो जेसेबांखिनि कालेक्शनफोर दङ दिन्थिनो नाजागोन आरो बेथ' पसिबल नङा जे एभ्रि पिसखौ देखायनो नोंथांमोना नुखादों बेकग्राउन्डआवहाय ओमफ्राय कंग्रेचुलेसन्स वान्स अगेन दिनै एसेबां गिदिर दिन नोंथांनि स' अभियासलि हेपि फिल खालामखादों खोमा ओमफ्राय दायो बैसागुनि जा गोदान फैदों बैसागुआवथ' बिदिनो ट्रेडिसनेलसो बांसिन गानखानाय जायो नालाय बेखौनो दिन्थिगोन बारा एसेबां डिजाइन खालामनानै दिन्थिलायलायला ना स' दायो दिन्थिनोसै जोङो मोनफा मोनफा बेयो जाहैबाय आगर गुबै आरो नेक्स्टआव बियो खेबसे वास खालामनायनि उनाव गुरै जागोन माने वास खालामबासो गाननो मोजां जायो आरो बे खेबसे वास खालामनांगोन एबार बेलेग कालारावहाय नायनोसै बेलेग बेबायदि सिम्पल दख'नाल' नङा बेयावहाय गासैबो ब्रेन्डनिखौनो मोनगोन ना ब्रेन्डबो मोनगोन सिजौ मोनगोन लफाय मोनगोन बिबार मोनगोन गासैबो मोनगोन ओमफ्राय पाटनिबोथ' थागोन पाटनि एभेलेबेल गासैबो ओरैनो बेसांसिम पाटनिया बेसां दामिसिन दङ बेयावहाय दा जोंनिया लास्ट दं 32,000 सोरबाफोर हाबानि बांसिनानो हाबानिखौ लायो नालाय दामिसिनखौ सोरबाफोर हाबानि दा बैसागुआवहाय हाबा सिजन फैगासिनो जिहेतु पाटनि दख'ना नांगौबा 8,000 निबो दं 8,000 दं ना माने 8 दं 15 दं 18 खम रेन्जनिफ्राय एकदम सबसे खमा बेसेसो जागोन पाटनिया 1500 निफ्राय स्टार्ट 1000 निबो दं 1000 पाटआवहाय औ नोंथांमोना पाटनि दख'नाखौहाय 32,000 सिमहालागै मोनगोन आरो सबसे खमानो जाहैबाय 1,000 निफ्राय स्टार्ट जागोन आरो दायो नै नोंथांमोना नुदों बेखिनियावहाय गासैबो पाटनि कालेक्शन्स 1,000 निफ्राय लानानै 32,000 सिमहालागै बेवहाय एसे खमनिबो दं आरो दामिनि आरो बिथिंजाय दं बिथिंबो दोङो आं लाजोबनो लुगैलायबाय बे गंसे पाटनि ओमफ्राय नै बिथिंबो दिन्थिनानै होलाय बिदिनो अरिजिनेल जागासिनो बे माने दामिसिना आरो दा दिन्थिगोन एबारे खम दामनिखौ दिन्थिग्रोनोसै बयबोथ' बारा दामनिखौ एफर्ड खालामनो हायाना सोरनियाव बाजेटआ खम थायो खिन्थु पाट गाननो मोननाय नङा होननानै दुखु जानो दरखार गैया आरोना खमावबो मोनो दे मोनसे देखायनानै मोजां कालार बे प्राइसआ बेसे रिटेलाव ओरैनो 25 बुङो माने लांबाथाय एसे खम जायो आरो खम जायो आरो जा मोजांखा नै हाबायाव खैना गोदान जाबा बिदि रेड कालारनि गानबा बिराद साइज मोनो आरो गोजोनथाव खौराङानो जाहैबाय हलसेलारफोरा जेब्लानोखि लांफैगोन ना बिराद खमावनो मोनगोन आरो समायदोंना लोगोफोर बिराद मोजां कालारा आरो माखासे गोरारा टाइपनि थायोना खिन्थु बे नङा आरो ओरैबायदि सफ्ट आंथ' गानबाय नालाय मिथियो माबाया अरिजिनेला माबोरै सफ्ट जायो बेबो बिदिनो बिराद मोजां जेबो डिफारेन्स गैयाना पुरा सेम टु सेमखा आरो दहाय दिन्थिनायनिफ्राय आरो बियो खमसिनबाव अनलि 1,500 आरो ब्लाउस सिटबो मोनदोंमोन ना मोजांखा कालारा रानि पिंक कालार बियो नै बियो सबसे खम दामा आरो पाटनि गेजेरावहाय 1,000 निनो बियो जा मोजांखा जा मोजां मोनखाबाय एकदम
जाय बिथांमोना रियेल पार्टखौ एफर्ड खालामनो हाया नैबेखौ गानबानो जाबाय आरो बेबो बिराद मोजां बेयावबोथ' बेलेग बेलेग कालार्सफोर मोनगोन न' एभ्रि कालार मोनगोन 1000आवबो माने नोंथांमोना जा चइस खालामो कालारा बेखौनो मोनगोन आरो माने गासैयावबो मोनगोन नै दिनै फार्स्ट डेआवनो बिराद मानसि जादों आरोना कास्टमारफोर बिराद बुरजा फैदों मानो होनना बुङोब्ला बे दखानावहाय गासैबो रोखोमनि दख'नाखौनो मोनो आरो मोजां क्वालिटिनि मोनो बेखायनो बयबो फैयो दायो जोंहा बाजै फेशनावहाय सबसे दामिसिन दख'नाखौ नोंथांमोननो आं दिन्थिनो थांगासिनो पाटनि 32,000नि आरो जाय बिथांमोना बैसागुनि थाखाय बायना होनो नागिरदों आदा मोना बाजैनि थाखाय बा गुमैया आब'नि थाखाय बायना होनो हागोन कालार्सआवहाय जेबो जिंगासिनो नाङा आरो टेनसन गैया एभ्रि कालारखौनो मोनगोन जास्ट आं नोंथांमोना डिजाइनखौल' दिन्थिना होनो नागिरदों 32,000 बेनो जाहैबाय पाटनि 32,000नि फुल बडि आगर मोनगोन आरोना नोंथांमोना बाजै फेशनावहाय लांफैदो थाबनो बैसागुनि रेड कालार आरो ब्लाउज सिटबो मोनखागोन बेयावहाय फालिया जा साइजखा नुनायाव एखे गोजा दहैनिफ्राय जाखिनि दिन्थिबाय आङो 1000सेनिफ्राय लानानै 1500 बा 2500 निफ्राय दिन्थिनायफोराबो एखे गोजा आरोना नुनायावहाय जास्ट माने क्वालिटियाल' डिफरेन्स दङ बेयावहाय आरो येल्ल' आंनियावहाय नैबेबायदि सेम दङ आरो येल्ल' कालारनि दा मोजांखा गाननो थाखाय बिराद कम्फर्टेबलथार आरो बेखौ मा कालार होनो सी ग्रीन मोजां थांनो लायखो आंनियाव बिदि कालार दख'नायानो गैया फालिया ओमफ्राय बेनि ब्लाउज सिटफोराबो सेम ना बे जाहैबाय ब्लाउजनि नैबे जाहैबाय फालि नैबे दख'ना समायदों बेजों समायदों ना नों बायना होदोंमोन आंनो सोरबाफोर भिउवार्सफोरा आंखौ जुदि अनोबा बाजै फेशनाव फैनानै नैबे दख'नाखौ बायनानै होदो जाय भिडिअ लादों बे माने होनदों नालाय आंखौ समायदो होननानै ओंखायनो बायना होफैदो 32,000 बैसागुनि गिफ्ट मोजां खालामदो नायखो एबारै नैबे इमान साइज दख'नाया only 18,000 किन्तु खमावबो मोनगोन दे बाजै फेशनाव फैबासो खमावहाय मोनगोन आरोना आरो आंनि नाम बुंना हो खेबसे होमबाना खमाव मोनगोन आब' गेमसुनि भिडिअ नायनानै फैदोंमोन होनना बुंबाथाय बाङाय खमाव हरनांगोन दा आरो बैसागुनि अफार सोलिदोंना ओमफ्राय फालि ओमफ्राय नैबे ब्लाउज सिट 18,000नि नैबे बेयावबो डिफरेन्ट डिजाइन ओमफ्राय डिफरेन्ट कालार मोनगोन आरो बेयावहाय ओमफ्राय आरो मोनसे नायबावनोसै 18,000निखौ ओमफ्राय नैबेयो जाहैबाय आंनावनो दङ आं फट'खौ दिन्थिना होगोन नोंथांमोननो साइडआवहाय भिडिअनि बिराद मोजां बेबो ओरैबायदि कम्फर्टेबल बेबो 18,000नि किन्तु खमावहाय मोनगोन आरोना बाजै फेशनावहाय फैबा नोंथांमोना ओमफ्राय बे ब्लाउजनि पुरा सेम आरो मोजां
Kita sebenarnya. Deh, sampai senang lah kan. Mantap kan? Apa ini? Ada Khulumbai. Nanti mana snack aja, ang introduce dengan Dokhona dia. Ekdom gorom. Asik tren jam baklep dah. Sama papor. Ang ada aku buka, nanti mana mau comment section kita boleh. Ada nih. Godan video naik na lugi nanti mana. Engkau mereka yang ada tu. Khalamw. Main sini malah. Panas ni mereka. Bisa betul lah. Sampai mereka lebih sih. Ada nih baby, 18,000 nih gusam, mahal size ka. नै बे बायद'आ जाहैबाय बे बाजै फेशननि जिथु बिल्डिंनि अनारनि मिसेस आरो लोगो मोनना मोजां मोनबाय लग पाই ভাল লাগিল দেই বাইদেউ আপুনি যদি মোৰ ভিডিঅ'টো চাইছে ধন্যবাদ আপোনাক Bebagas juga 15,000 nih. $15,000. Kapnya langfai di Bwisaguni, Bajwi Fashion Rangia जायगाया आरो लकेशनखौहाय आङो मोजाङै होनानै होगोन नैबे फास्राया नै बिराद मोजां कालार इयो पुरा आनकमन आरोना मोजांथार स्काई ब्लू बाबो माने एसे लाइटआवहाय बियो only 15,000 आरो बेनिख्रुइबो खमावसिन मोनगोन बाजै फेशनाव फैबानो जाबाय बे जाहैबाय only 8,000 नि नोंथांमोना बेयावहाय डिफरेंट कालारबो मोनगोन ओमफ्राय नैबे कालारखौ दिन्थिखाय आङो नोंथांमोना दिन्थिबाय आरो नै रेड कालारनिबो दङ ओमफ्राय बियो ग्रीन पिंक नैबे ग्रीनखौ 8,000 माने बेयावल' नङा दे बेयावथ' दिन्थिजोबनो हाखाया आरो गडाउनाव दंबावो जेसां लांनो लांफाय खेवनो बारा रोङाखै आङो सोलोंगोन खिन्थु सानसे बेखौ बिराद मोजां मोनो आङो बिराद आंनियाव गैया बिदि दख'ना दा बायनानै लांनोसै आंबो बेखौ बाजै फेशननिफ्राय माने DS ब्लगनिया दिनै आंनियावहाय केमेरामेन जादों होनदों बिराद आगैनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामना हो दे बयबो वा खुलुमनाय स्टाइला बिदिसो नामा देलाय वा DSP ब्लग नै बेफोरो गासैबो 5,000 नि आरो Tani. Nih, kau Sigan na. Ini
बे जाहैबाय मुगा कालारनि बेबो जा सफ्टखा गाननो थाखाय बिराद मोजां जागोन रेड कालारनि जिहेतु रेड ब्लाउसजों गानबा बिराद मोजां जागोन आरो बे फास्राया ओमफ्राय बे ब्लाउस नैबेखौ दासो आङो 5000 बुंदों खिन्थु बेयावहाय रङियावहाय फैनानै बाजै फेशनाव लांफैयोबा 5000 नि खमावनो मोनगोन नैबेयो जाहैबाय only 5000 नि बेयावबो डिफरेंट डिजाइन मोनगोन नैबेयावहाय आगरनि कालारखौबो आलदा आलदा मोनगोन आरो ना नैबेयो फास्राया नैबेयो जाहैबाय ब्लाउसनि जितु जोंनि पाटनि दख'नाया 1000 निफ्राय स्टार्ट जानानै 32000 सिम ओमफ्राय 1000 नियावबोथ' ब्लाउसआ मोनफायो सबावबो ना सबावबो ब्लाउस दंजोबो जल्दि फैदो बैसागुनि बाजै फेशनावहाय अफार आरो आंनि नांगौबाथाय दहायनो खाबाय खमाव होगोन सेकेन्ड पार्ट बानायनांगोन बिराद गोलाव जागोन भिडिअ'आ ना